अमा बेदरजों आलुजों संगोन दिनै जोंहा आंनि आमाइ ओमफ्राय आंनि आदा मोनफैगोन आं बिराद खुसि मानोना जेनेबा न'नि मानसिफोर फैबा गोसोफोरखौ बिराद मोजां मोनो बे साफ्रोम हिनजाव हाबा जानाय हिनजावफोरनि साननायखा आरो आखु माने साननाय आरोना बिराद मोजां मोनो गोसोखौ न'नि मानसिफोर फैबा गावखौ नायनो फैबा गावखौनो गाव एसेबाबो दाद मोनो गोसोखौ मोजां मोनो बेनो आरो बेखायनो अमा बेदरजों आलुजों संनोसै नाजों टमाट'जों संगोन दालि ओंख्रि कफि आलु लाब्रा बिदिनो मोनथाम मोनब्रैसो आइटेम खालामगोन आरो ना नोंथांमोनहा नायलांबाय थादो दा आंना आगैया नाखौ सायनो नागिरबाय नानावा नाखौ हास'बाय बेबो आलासिया आगैयाबो थेवबाबो मावहोबाय आं एसे खामानि ना सायनाय मानाय नाजों टमाट'जों संसै नाखि बेना खर'आ बाथोन जानो गोथावथारलै बै अबेबा अबेबानिया थावालै खर'आ ने बेखौ मोननैबायनोसै नामा आं दा संगासिनो दङ अमा बेदरजों आलुजों आंनिया मामा ओमफ्राय दादा बिसोरो दासो ओंखाम जाबाय दहायनो फैदोंमोन ओंखामफ्राबो गुसु गुला जाजोब्बाय जासाबनांबाय बिसोरो आइटेमफ्राबोथ' गैखायामोन दालि ओमफ्राय अमाजों आलु ओमफ्रायो नाजों टमाट' बिदि आरो जासाबबाय Hey dostu, leader. Hey dostu. Yes. बे आंनि दादा Subscribe kalau mau dan like बै मामा kalau. Hey dostu. बुंहरदो एसे आलासि जाफैदोंमोन जाखांबाय ओमफ्य गोजांनोसो नै सुइटार गानबाखैमोन Amre mana subscribe ada be kontak belok tong bunuh dah boleh. क्लिक खालाम Hey dostu. ओइ दादा मोनो दुरा Hai. जानला मानला मोनजालांबाय जों आलासि जाफैदोंमोन बिनानावनाव ओमफ्राय दा जों जाखांनानै अर सायबाय आरो ओमफ्राय थांनो नागिरबाय साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय गय जानानै गोलोमजोबलायबाय ओमफ्राय लाइक खालामदो गोलोमबाय ओमफ्य बे लाइक खनना थाइखनाव थें बुनु थें आरो ने ओमफ्राय मामियाबो बुंगोन दा फिसाजोनाव आलासि जाफैनाया मा मोनदों फिसाजोखौ नुनानै ओमफ्राय माखौ होननो माया माथो मा होननांगौ बिदिनो मा होनगोन बे दोस्तु होनगोन दे नों इन्ट्रडाक्सनखौनो होदो इउटुबारनि इन्ट्रडाक्सनखौथ' जोङो माबानिफ्राय फैदों बलांगुरि ओमफ्राय बलांगुरिनिफ्राय जोङो थांगाबारि होननाय जायगायाव दंफैयो दा ओमफ्राय इउटुबारनि मा जायो इउटुबारनि जोङोथ' फागिनिसो बेथ' जोंखौ मामा नालाय फागिनि जायो औ फागिनिखौबो आं मिथियालै एसामिसनि ना मानि बेयाव माबा दंब्रा मा होनो मामा फागिना होननाय दङ बेखौनो होनदों आं फागि बर'नि मा होननाय जायो ओमफ्राय मा मा ओंख्रि मोनजा माने ओंख्रिया आमाय बिमाय बिजानै जायोरा बिजानै बिमायै ओमफ्राय आमाय बिजानै बिमाय बिजानै बिमाय मा फागिना माने दालि मोनजाबाय ओमफ्राय नामोन टमेट' बै बायगनखौथ' मोनजाफेराखै सोरबा सोरबा बायगनबा फान्थावखौसो होनाय जानो खोमा मानसि बायगनसो होनोब्रा बै टमेट' फिसाखौ टमेट' फिसाखौ जोंनि ओमफ्राय माबायाव अमा बेदर टमेट'लाय मा इंलिसनिसो थाङो लाब्रा ओमफ्राय